इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव बयखौ आं खुलुमनाय जासिहरबाय। नैबे समाव आङो बयनिसिमबो आं गोजोननाय जासिहरदों। नवजित नार्जारी फंबायनि जि भट बेथ' जोबना थांबाय मैया थांनाय हराव। बयबो हेफाजाब होदों आरो बयबो रायजो राजाफ्राबो बिथांनो भट हरदों। बेजों लोगोसे गोबां जोंनि आफाद माहारियारि आफाद बेनिफ्रायबो गोबां माने भटनि थाखाय बिथांमोना माने जेसां हायो नाजाथाबनानै माने जायगा जायगा माने थांनानै बयखौ खावलायहैनाय बेफोरबायदि गोबां खामानि मावदों आरो भट होनाय खामानि मावदों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो आं अननायखौ जासिहरबाय। जाहाथे इयुनाव जोङो बेबायदि जोङो सासे सासे जोङो माहारियारि थाखोआव जोङो दावगालांहोबाय थानो हायो आसा खालामदों। बिथांनि रिजाल्टआ मोजाङानो जागोन बिनि थाखाय गोबां आर'ज गाबदों। सानखाथि बियाबनि बाथौ थानसालियावबो BKWSनि मानगोनां चेयारमेन डक्टर गाम्बर मुसाहारि साराबो बेवहाय फैनानै रायजो राजाफोरजों लोगो हमनायजों लोगोसे बयखौबो ज' लानानै बेवहाय आर'ज खालामदों बाथौ थानसालियाव जाहाथे बिथांनि रिजाल्टआ मोजां जायो आरो बेवहायनो बिथांनि देरहानायनि थाखाय आर'ज गाबनायजों लोगोसे सिसुपानि बियाबाव थानाय दखराव थानाय माखासे फरायसुलि जाय बिथांमोना मेट्रिक आनजादखौ बावैसो सिगां उथ्रिसारदोंमोन। फार्स्ट डिभिजनाव सेकेन्ड डिभिजनाव आरो थार्ड डिभिजनाव बिथांमोनखौ बाथौ बियाबनि बिथांमोना बरायनाय हाबाफारिबो लादों। गोजोनथाव बाथ्रा बिथांमोना गिबि खेब लादों बे सानखाथि होननाय जायगायावनो, जेरावनाखि नबजित नार्जारी फंबायनि दखान गलानि खाथियावनो दङ बियो। जोबोर मोजां बे हाबाफारि। बेवहाय आङो थांनायाव फार्स्ट डिभिजन साबा बेबायदि नुजाफैदोंमोन। माखासे दंबावो नुजाफैजोबाखै। साबाया नुजाफैदों फार्स्ट डिभिजन, बेनिफ्राय सेकेन्ड डिभिजना 23 जन नुजाथिफैदों, ओमफ्राय थार्ड डिभिजना 25 जन नुजाफैदोंमोन। माखासे गोबां दा माने एडमिसन बेफोरनि खामानि सोलिगासिनो दं, बेनि थाखायनो फ्राय नुजाफैनो हायाखै। अब्लाबो मोजाङानो जादों बिथांमोना बरायनाय हाबाफारि लादों, जिहेथु गथ'फोरखौ एसे फरायसाफोरखौ थुलुंगाखां होदों। आरो बेवहाय BKWSनि बिथां मानगोनाङा डक्टर गाम्बर मुसाहारि साराबो बाहागो लानानै फरायसाफोरखौ गोबां मेहेरगोनां माने बिबुंथिजों माने इयुनाव माबायदि दावगालांनांगौ बिनि सायाव गोबां बिथाङा फोरमायना होदों। आरो बिथाङा मोनसे मोजां बेयाव बाथौ बियाबाव फैनानै बिथाङा आद्रा थानाय माखासे बाथौ थानसालि बे बियाबनि दा लुफुंगासिनो दं, जेरावनाखि जाजोबाखै लुफुंनाया। बेवहाय माने 10 लाख रां होनायनिबो बिथाङा खोथा होदों। जिहेथु माने जोंनि बाथौ थानसालि होनानैल' नङा, गोबां जोंनि बर' माखासे धोरोमफोर दं, जि धोरोमाव माने जोंनि मन्दिर एबा थानसालिफ्रा माने मोजां जानांगौ। आरो बेयावबो जोंनि मोनसे डेभेलप माने दावगानायनि बेबो मोनसे सिन, जेरावनाखि जोङो गावनि थानसालिखौबो जों एसे मोजां जों लुना लानाया बे जोंनि दावगानायनि सिन जायो। इयुनाव बेफोरबायदि जोंनि बर' हारियाथ' गोबां धोरोमाव दं होनजायो, जेरै बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम, बिदिनो संकर धोरोम, माने गुबुन गुबुन धोरोमाव दङ। अब्लाबो आसा खालामदों जेरावनो थाया मानो जायखिजाया माने थानसालिफोरखौ जौगाखांहोनांगौ, सिगांनिफ्राय साबसिन हामसिन जानांगौ। जोङो दा एसे जौगानायनि लामायाव जोङो आगान सुरबाय थानांगौ। आं बेखिनिखौनो फोरमायबाय, जाहाथे उननि समाव जोङो बेबायदिनो जोङो सोरबा सासे नबजित फंबाय होननानैल' नङा, सोरबा सासे आरो जोङो माहारियारि थाखोआव बेफोरबायदि थांबावोबा गेलेनाय बिथिङानो जा, सोलोंथाइनि बिथिङानो जा, फरायनायनि बिथिङानो जा, माखासे बिदि खननाय मोसानाय बायदिसिना बिथिङानो जाया मानो, जोङो जोंनिफ्राय जुदि हानायखिनिखौ जोङो हेफाजाब होनांगौबा जोङो बेखौ जों हेफाजाब होनांगोन आरो जोङो बेबायदिनो दावगाहोलांबाय थानांगोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय आरो नोंथांमोननिफ्राय आङो बिदाय लाथ'नो सानबाय। आरो मोनसे आङो फोरमायनो सानदों, जाय बिथांमोना बेसेबां भट हरदों बेसेबां मादों, आं बेनि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोगासिनो दं। आं नेक्स्ट भिडिअआव सोर मा कमेन्ट्स हरदों, माबायदि कमेन्ट्स होदों, साबेसे होदों, अबे जिल्लानि, आं बेखौ 5 मिनिटसोनि थाखाय आङो भिडिअ मोनसे लाबोगोन। नोंथांमोन नायगिरिफोरनि सिगां बे समाव बेखौनो फोरमायबाय आरो गोजोननाय आरो अननाय जासिनानै आङो दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।